আৰু জিঅ' টেগিঙৰ কাৰণে অভিযান আমি যোৱা পৰহি দিনাৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ ২৭ৰ পৰা ৭ তাৰিখলৈকে ৰাইজে যাতে নিজেই যদি কাৰোবাৰ ঘৰত জীৱিকা সখী বাইদেউ নগ'ল বা কাৰোবাক অন্যায় কৰিলে তেতিয়া ৰাইজে যাতে নিজেই নিজৰ ফটোটো তুলি আপলোড কৰিব পাৰে তাৰ বাবেও আমি ২৬ৰ পৰা ৭ তাৰিখলৈকে আন এটা মহা অভিযান আৰম্ভ কৰিম। Hi guys, खुलुमबाय कामसार बर' सेनजाना फिनिक्स जाबाय गोबां गोसो गोथारै बरायनाय जाबाय। स' नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ मानो होनबा दाखालि मानगोनां आसामनि चिफ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा निउसाव फोरमायबाय अलरेडि मानो होनबा जायफोरा थालांबाय बे PMAY आवास योजनानि थाखाय स' जायफोरा थालांबाय बिथांमोना जाहाथे रिसार्भे खालामनो थाखाय बिथाङा मोनसे एप्स लन्च खालामनाय जाबाय। स' बे एप्सजों मोननै केटेगरिजों खालामनाय जासिगोन होनदों। स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे सांग्रां जानांगौ। स' बे एप्सआव सार्भे खालामनो थाखाय नोंथांमोनाव मा मा डकुमेन्ट थानांगोन बेनि थाखाय आं बे कन्टेन्टखौ लानाय जादों जाहाथे नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय। मानो होनबा जायफोरा थालांबाय बिसोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट मानो होनबा सोरबा जुदि खाथि खाला दंबा नोंथांमोना फोरमायनांगौ। प्राय मानसिफोरा मिन्थिया मानो होनबा स' बेखायनो आं बुंनो नागिरो जाहाथे बे स्किमाव जाहाथे सरकारि न'खौ मोननो थाखाय मा डकुमेन्ट नांगोन आधार कार्ड लोगोसे आधारजों लिंक थानाय मबाइल नम्बर थानांगोन आरो लोगोसे पासबुकआबो लिंक जानांगोन जाहाथे आधार कार्डजों आरो लोगोसे जब कार्ड मोनसे थानांगोन जायफोरा बिमा बिफानि नामाव न' मोनबाय नाथाय नोंनि नामाव गैया मानो होनबा नोंबो जुलि जाबाय खमसे खम 7-8 बोसोर जाबाय नोंबो न' गंसे मोननो लुबैयो होमबा नों मा खालामनांगोन नों गाव पन्सायतआव थांनानै नों जब कार्ड मोनसे बानायना लानांगोन इमिडियेट मानो होनबा बियो डिक्लेयार होबाय जे 27 मार्चनिफ्राय एप्रिल 7 तारिखसिम बे सेल्फ सार्भेया जासिगोन। दा एसिस्टेड सार्भेया सोलिगासिनो दं बे एसिस्टेड सार्भेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि सासे मेम्बार थायो जेबिका थायो बे मेमा खालामगोन। स' जायफोरा बेयावबो थालांबाय बिसोरबो हयथ' गोबां गिदिर एरियाबा हयथ' बिसोरो सार्भे खालामनो हायाबो जानो हागौ। नों बिदि सानो नाङा दे जायाखै गावबो खालामनो हायो। बे एप्स मोनसे होदों बे एप्सआनो जाबाय आवास प्लास 2024 बे एप्सखौ प्ले स्ट'र ल'ड खालामनानै नोङो रेजिस्ट्रेसन खालामनानै गावबो आरामसे अनलाइन खालामनो हायो। बे अनलाइन खालामनायनि उनावसो नोंनाव पन्सायतनिफ्राय मोनसे लिस्ट ओंखारगोन। स' बेखायनो जोंनि माहारिनि मानसिफ्रा जाहाथे सांग्रां जायो। मालाय हारिफ्राथ' गोबां सांग्रां बिसोर सिगांनो गासै डकुमेन्टफोरखौ बानायना दोनो नाथाय जोंनि माहारियाव माखासे मानसिफोरा जाहाथे डकुमेन्टफोरखौ आपडेट लाखिया मोजां खिलिमिलि बबेबा आधार कार्डआव बेलेग नाम थायो भटार आइडिआव बेलेग नाम थायो जब कार्डआव बेलेग बिदि नङा सेम जानांगोन। स' बेखायनो खावलायबाय आरो जायफोरा गोरों खाथि खाला नोंसोरो फोरमाय आमुक दुहुक खालाम नोंसोरो अबासो न' मोननायनि सुबिदा मोनगोन। बेखायनो थाबैनो नोंथांमोना जुदि न' मोननो लुबैदोंबा मानो जिअ'टेक खालामनो फैगोन। स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे बे डकुमेन्टफोरखौ बानायना दोनो जाहाथे जब कार्ड इम्पर्टेन्ट जब कार्डखौ नों पन्सायतआव थांबानो मोनगोन बानायबा कागज पत्र लांनांगोन बेयावबो बिदि मानसिल' थांबा जाया बेयावबो आधार कार्ड पान कार्ड भटार आइडि लांनांगोन पासपर्ट लांनांगोन। स' बेखायनो खावलायबाय नोंथांमोना जाहाथे डकुमेन्टफोरखौ मोजां जोथोन लानानै जाहाथे एकदम क्लियार बानायना लायो आरो सम मथे 27 तारिख जानाय लोगो लोगो नोंथांमोनाबो जाहाथे सेल्फ सार्भे खालामना लायो जायफोरा न' मोननो लुबैयो। मानो होनबा दिनैनि जुगाव गोबां थाखा फैसानि अभाब मानो होनबा नों थाखा फैसा जुदि सरकारनिफ्राय मोनोबा नों गावबो एसे मिलायनानै लानो हागोन। मानो होनबा जोंनि एरियायावथ' गोबां बिदिनो सरकारि न'खौनो लानानै जाहाथे गावनिबो न'खरनिफ्राय एसे मिलायनानै मोजां न' लुना लादों आरो जोंनि दासिम सिगांखौ बुंनो थाङा दायो जोंनिया बिराद मोजां परिस्थिति मानो होनबा रावनिबो थाखा फैसा जाया माने थाइसेबो नाङा नों गावबो सिर्फ बे न' लिस्ट फैबा फैसा हाबगोन बानायनो लानो हायो। स' बेखौनो खावलायबाय जासै नोंथांमोनाबो जाहाथे सांग्रां जायो।
स' दिनैनि कन्टेन्टआ बेनोसै जाहाथे बेखौनो फोरमायबाय जाहाथे जोंनि मानसिफ्रानो जा मालाय हारियानो जा जाहाथे थालांनो नाङा कारण সকলোৱে কাৰণ দৰিদ্ৰ মানুহবিলাক থাকি যাব নালাগে কাৰণ দুখীয়া শ্ৰেণী যাতে চৰকাৰে সুবিধা দিছে সুবিধাবোৰ ল'ব লাগে সেয়েহে কাগজ সম্পূৰ্ণ আপডেট থাকিব লাগিব যেটো এই স্কিমটো পাবলৈ হলে আপোনালোকে আধাৰ কাৰ্ড লাগিব তাত লিংক হোৱা মোবাইল নম্বৰ লাগিব ওটিপি আহিব আৰু লগতে আপোনাৰ পাসবুক জিপিটি থাকা হ'ব লাগিব লিংক থাকা হ'ব লাগিব আৰু লগতে MGNREGA কাৰ্ডখনো থাকিব লাগিব জব কাৰ্ড ইংলিছত জব কাৰ্ড বুলি কয় সেই কাৰ্ডখনো থাকিব লাগিব সেয়েহে আশা কৰো আপোনালোকে সকলো এই তথ্যখিনি যাতে ভালদৰে যতন কৰে আৰু যাৰ মাক দেউতাৰ নামত ঘৰ পালে এটো আৰু যদি লৰাবোৰে পাবলৈ ইচ্ছা কৰে যাতে পাবলৈ অতি জৰুৰী হয় তেন্তে আপুনি জব কাৰ্ডটো অতি সোনকালে বনাই লওক তেন্তে এপ্লাই কৰিব পাৰিব আৰু এই পোৰ্টেলত এপ্লাই কৰাৰ পিছতহে আপোনাৰ চূড়ান্ত লিষ্ট ওলাব কাৰণ দুই প্ৰকাৰৰ দিছে এটা এসিস্টেড সাৰ্ভে আৰু সেলফ সাৰ্ভে যদি জীৱিকা বাইদেউ হেঁতে যদি কিবা কাৰণত থাকি গ'ল তেন্তে আপুনি নিজেও সেলফ সাৰ্ভেত সাৰ্ভে কৰি ল'ব পাৰিব গতিকে আশা কৰোঁ সকলোৱে কৰি ল'ব বুলি কোনো কাকো যাতে কোনো থাকি নাযায় যিসকল ঘৰ নোপোৱাকে বঞ্চিত হৈ গ'ল যাতে সিহঁতৰ দৰিদ্ৰ ঘৰসমূহত যাতে পায় আৰু যিসকলে নলেজ আছে যিসকলে জানে সিহঁতে অলপ সহযোগ কৰি দিয়ক গাঁৱত যাতে এইখিনি কৰক কিনি সেই আশা থাকে बेखौनो खावलायबाय जाहाथे नोंथांमोनाबो खाथि खाला सोरबा दंबा प्लिज नोंथांमोनाबो हेल्प खालामनि सोरबा आइडिया हो नलेज हो आमुक बानाय तुमुक बानाय जाहाथे थालांनो नाङा मानो होनबा सरकारा फ्रि होनाय बुस्थु बयबो सुबिदा लानांगौ सदिनानि टपिकआ बेनोसै आरो जोबनायाव बेखौनो बुंगोन जाहाथे आंनि बे कन्टेन्टआव नोंथांमोना बेसेन गोसा समखौ जोबजासिम होनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान पदि अननानै प्लिज आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामना लायो आरो लोगोसे लाइक शेयर कमेन्ट खालाम आरो जायफोरा फेसबुकआव नायो फेसबुकआव फल' खालामना लायो स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग